बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै आस'खान्दा जोंनि गेजेरनिफ्राय गोमानानै थांनायाव बर' हारिनि थाखाय बुंस'नो हायै सानथ्र' हायै खहा जादों। बर' हारिया मोनसे समाव गावखौनो जोबस्रांनाय बेबायदि मोनसे थासारियाव गोग्लैनांनाय हारि हिसाबै साननो गोनां जानाय मोनसे अबस्था फैदोंमोन। दा दिनैनि बिटिसिआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो सोरजि बुहुमनि बर' फिसाफोर खौसे जा बड'स अफ दि वर्ल्ड इउनाइट बिथांनि बे मोनसे जे मुल मोन्थोर बे मुल मोन्थोरखौ लानानै जों जेब्लाबो खामानि मावगोन आरो मोनसे समाव निस्सय बे जाफुंसार जानो हागोन आंहा बेनि सायाव फोथायनाय दं। जोबोद गोजोनथाव बाथ्रा देग्लाय बिपिएफ दोलोआ बिटिसिनि नैबे सरकारनि मासियाव फैनाय लोगो लोगो जोंनि बर'फोरनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बिथांनि दैदेननायाव बर' माहारिया दिनै मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय मोनसे गोख्रों गोगोम आरो सोदोमस्रि गोनां हारि हिसाबै सिनायजाबाय। बिथाङा 1990 मायथाइनि 1 मे खालि दिनैनि बे सानाव जिहेतु सोरगोआरि जादोंमोन आरो बिथांनिनो बे सोरगोआरि जानाय बे गोसोखांजाथाव मोनसे जारिमिनारि सानखौ जोंनिनो बिटिसि गभर्नमेन्टआ दिनैहाय गभर्नमेन्टनि मोनसे हाबाफारि लानानै बे थैनाय सानखौ जोङो गाजा गोमजायै बेवहाय फालिदों दतमानि जारिमिनारि मोनसे थावनि थुलुंगाफुरियाव। दा बेवहाय दिनै दुलाराय नोंथांमोनहा नोजोर होब्ला नुनो मोनगोन जे बर' हारिनि जेसेबां माहारियारि आफाद एबसु साहित्य सभा आबो तुब्बा हारिमु आफाद लोगोसे गुबुन गुबुन आरोबाव बेबायदि माहारियारि आफादफोर दंबावो बिपिएफनिफ्राय आरम्भ खालामनानै इउपिपिएल खालामनाय बिजेपि कंग्रेस खालामनाय जेखि हान्जायाव थाया मानो बर' फिसाफ्रा दिनै बेवहाय थुबुर जाफैजोबदों। जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बयबो खौसेयै गोसोआव जेबो फारागथि गैयालासे जेबो गोसोआव मोनसे गावजों गाव एना एनि साननाय गैयालासे मोनसे गोसोजों गोथारै दिनैहाय जों बयबो गोसो होसारनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सिबिदों। बिथांनि गोथै हाखराव फैनानै जोङो दिनै बयबो हान्थु खरायनानै बिबार बावफैदों, बिथांखौ गोसोखांफैदों, बिथांखौ सिबिदों, बिथांखौ अनसायदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानानै अरायबो बर' माहारिखौ बिथाङा सोरगोनिफ्राय दैदेनबाय थायो, जों बयनोबो आशीर्बादखौ जाहाथे हरबाय थायो बेखौनो दिनैहाय जोङो आर'ज गाबदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि निति आदर्श बिथांनि गासैबो थांखिफोरखौ दिनै जोङो गोथाङै थानाय बिथांनि गासैबो फल'वारफ्रा दुलाराय बर' माहारिया अरायबो फोथांनानै लाखिनानै आद्रा थानाय बिथांनि बे हाबिलास आरो बिथांनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जों बयबो दिनै बिथांनि गोथै हाखराव फैनानै समायखिरा लाफैदों, थांखि लाफैदों। बर'फोरखौ प्रिथिबिनि मोनसे गोग्गोम गोख्रों आरो सोदोमस्रि गोनां माहारि हिसाबै दानायानो जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे गिदिरथार थांखि। गावनि गोमानाय राव हारिमु, गावनि गोमानाय राजखान्थियारि गोहो, गावनि गोमानाय जोंनि नैबे हादाबखौ सोरजिफिननानै बेवहाय बर'फ्रा हारि हिसाबै गोहोगोरा मोनसे खुंगिरि हारि हिसाबै प्रिथिबियाव बयजोंबो सिनायजाहोनो थाखाय बिथाङा मोनसे मुलुगखौ सोगोमसार होनो हानाय गिख्रंथाव मुलुगनि मानसिजों गिख्रंथाव होननानै मोनसे सानजानाय बेबायदि मोनसे गणतान्त्रिक महात्मा गान्धीनि नितिजों सोमावसारनायखौ बिथाङा जोंनि बे दुलाराय सा सानजा भारतनि आसाम हादोराव खालामनानै बिथाङा दिनैहाय मोनसे गोहोगोरा हारि हिसाबै जोंनि हारिखौ सिनायथि होबाय। जोंनि हारिया दिनै प्रिथिबियाव बयजोंबो सिनायजानाय जानो हादों होनोबा, बयजोंबो मिथिजानाय जानो हादों होनोबा बर'फोरखौ दिनै बयबो जुदि मान होदों, मर्यादा होदों, सनमान होदों होनोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांनि गासैबो दैदेननाय आरो बिथांनि जुरिजेननाय बे गिलुखुलु मोनसे मुलुगखौ सोमावनो हानाय, सिगिनो हानाय जे सोमावसारनाय गणतान्त्रिक लामायानो बयनिख्रुइबो देरसिन लामा, अराय गोजोर लामा आरो बेनि गेजेरजों सुबुंनि सोमावसारनायखौ जुदि दैदेनोब्ला बेवहाय खुंगिरि भारत सरकार, आसाम सरकारा मानिनानै लानो गोनां, मानिनानै लानो बाध्य आरो बेनिनो मोनसे गोहोजों दिनैहाय जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो बे मोन्थोरजों सोमावसारै सारै आवगायबोनायनि थाखायनो दिनै भारत गभर्नमेन्टआ, आसाम गभर्नमेन्टआ जोंनो
भारत संबिजितनि 6थि फारिलाइयाव बिटिसिखौ दानानै मोनसे राजखान्थि गोहोखौ जोंनो बर'फोरनो होदों। दिनैनि बिटिसिआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो सोरजिथाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो बिथांनि दैदेननायनि गेजेरजों सोरजिनो हानाय मोनसे राजखान्थियारि गोहो आरो बे गोहोखौ लानानै जोङो बर'फोरखौ पृथिबियाव बिथांनि बिथोन बायदियै मोनसे सोदोमस्रि गोनां गोहोगोरा जाति हिसाबै सिनायथि होनो थाखाय गायसननो थाखाय जों अरायबो खामानि मावगोन। बड'लेण्ड ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोननि थाखायबो जोंनि बर' दैदेनगिरि बा बिटिसि सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे लिभ एन्ड लेट लिभ जे मोनसे निथि, नोंबो थां आरो गुबुनखौबो थांनो होनायनि जे मोनसे निथि, बे निथिखौ लानानै जों अरायबो खामानि मावबाय थागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै आस'खान्दा जोंनि गेजेरनिफ्राय गोमानानै थांनायाव बर' हारिनि थाखाय बुंस'नो हायै सानथ्र'हायै खहा जादों। बर' हारिया मोनसे समाव गावखौनो जोबस्रांनाय बेबायदि मोनसे थासारियाव गोग्लैनांनाय हारि हिसाबै साननो गोनां जानाय मोनसे अबस्था फैदोंमोन। दा अब्लाबो जोङो जिहेतु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखि निथि आदर्शखौ लानानै खामानि मावदों, बिथांनि बानिखौ लानानै जों जिहेतु खामानि मावदों, बे हिसाबै जोङो आवगायनानै खामानि मावनायाव दिनैहाय जाफुंसार जानो हादों। आरो बिथांनि बे आसिरबाद, बिथांनि बे हारिनि पक्षे जे मोनसे अनसायनाय जेरावखि थाया मानो जोंखौ जेब्लाबो बिथाङा नायहरबाय थागोन, बिथाङा जेब्लाबो जोंखौ रैखाथि होगोन। बेखौ जों दिनैनि बे बिथांनि सोरगोआरि जानाय नैबे समावहाय जों बिथांनि फारसे आर'ज गाबगोन, इसोरनि फारसे आर'ज गाबगोन, जाहाथे जोङो हारिखौ खौसे खालामनानै इउनाइटेड बर' कमिउनिटि हिसाबै जों आरोबाव गायसनफिननो हायो। थेर बेथेर जानाय, गावस्रा गावस्रि जानाय बर' हारिफोरखौ जोङो जेब्लाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै बुंदोंमोन, बुहुमनि बर' फिसाफोर खौसे जा, बड'स अफ दि वर्ल्ड इउनाइट, बिथांनि बे मोनसे जे मुल मोन्थोर, बे मुल मोन्थोरखौ लानानै जों जेब्लाबो खामानि मावगोन आरो मोनसे समाव निस्सय बे जाफुंसार जानो हागोन। आंहा बेनि सायाव फोथायनाय दं। सार, दिनै जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान, बे थैनाय सानावहाय रायजो राजाफोरखौहाय मा खावलायनो सानो सार? आङो दुलाराय बर' हारिखौ, जोंनि मोनफ्रोमबो बर'फोरनि माहारियारि आफाद बिथांमोनखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे जे थांखि हारि दानायनि गिदिरथार जे थांखि, आरो बे थांखिखौ हमथानानै दोननो थाखाय जे मोनसे निथि आदर्श बिथाङा जोंनो होलांबाय, जे मोन्थोर आरो बानिखौ जोंनो होलांबाय, बेखौ लानानै जोङो जोंनि हारिनि गेजेराव खौसेयै आवगायलांनानै अरायबो खामानि मावनो, अरायबो नारा नाथा नाजानो थाखाय जों जाहाथे बयबो अरायबो साखाफारा जायो, अरायबो खौसेयै आवगायो। आङो बुहुमाव बर'फोरखौ गोहोगोरा हारि हिसाबै गायसननायनि जे मोनसे बिथांनि जुरिजेननाय हाबा, बेखौ जोबजासिम जाफुङागौमानि खौसेयै जाहाथे मावलांबाय थानो हायो। बेनि थाखाय खौसेयै जोङो गासैबो जोंनि गेजेराव फारागथिफोर, एना एनिफोर, साननायाव माखासे गोरोबलायै दंब्लाबो दिनैनि बे समावहाय जों गासैखौबो गारजोबनानै खौसेयाव आवगायनायनि थाखाय, खौसेयै जोङो मावलांनायनि थाखाय गोदान मोनसे थांखि आरो मिजिंजों समायखेरा लानानै जाहाथे आवगायलाङो। बेनि थाखाय आं दुलाराय बर' फिसाफोरखौ खावलायहरनाय जाबाय, बर'नि दैदेनगिरि आफादफोरखौ खावलायहरनाय जाबाय।